खुलुमबाय स्टुडियोआव आं खिलिखां ब्रह्म समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ मागो दमासिजों लोब्बा लानानै गोरिब नखरनि सुबुंफोरनो जाग्रा मुवा बेसादफोर राननानै होदों। दिनैनि सानाव बयबो नखरा मोखां नायलाय बोथिसे जानायनि सिमां थायो। नाथाय आथिखालाव गोबां मुवा बेसादनि बेसेन बांनाया गोरिब थाखोनि नखरनि सुबुंफोरनि जिउआव जिंगा लाबोना होफैदों। आरो बे मागो दमासियाव गोरिब सुबुंनि मोखाङाव दान्दिसे मिनिनाय लाबोनो नाजादों समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ। बाक्सा जिल्ला थानगुरि गामिनि जाखांफुनाय समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ मागो दमासिजों लोब्बा लानानै गामिनि गोरिब थाखोनि नखरफोरनो जाग्रा मुवा माइब्रा माइरं, सिरा, सेनि, गुर मेथाइ राननानै होदों। बिथाङा गामिनि गासै 150 निफ्राय 200 नखरनो बे मुवा बेसादफोरखौ राननायजों लोगोसे मागो दमासिनि गासैनोबो अननाय गाहाम हामलायनाय जासिहरो। दिनै अखमबाखि आरो बिटिसि बाखिनो आं मागोनि शुभेच्छा जासिहरबाय खावलायहरबाय। आरो दिनै आङो जि बागानपारा समस्तिनि এই थानगुरि कलकाता तगनकाटा खान्थिपुर बेफोरबायदि गामियाव आङो किसु दुखिया परियाल दोङो। थानायाथ' बहुत जायगायावनो दोङो, किन्तु आङो न' खाथिनि गामियाव एसे दुखिया परियालनो जिहेतु माल बुस्तुनिबो बहुत दाम बारिबाय हादो। आरो दिनै आङो माइरं, सिनि आरो सिरा बेबायदि किसु परियालनो दुखिया परियालनो आं बाहाय आंनि निजा जिहेतु आङो मन्त्रि बा एमसिएलएबो नङा, जिहेतु आं समाज सिबियारि हिसाबै जिखिनि निजा खस्थ'नि फैसा दोनो आं एसे दुखिया परियालनो सहाय आगबारायदो। आरो आगोलबो होदो आङो, देग्लायनो नङा आगोलबो होबाय हादो, थांनाय बोसोरावबो होदो, बेनि सिगाङावबो होबाय हादो। दा देग्लायबो आं जिखिनि हायिखिनिखौ होदो, किन्तु आं देग्लाय बेदर ना ओरै होआखै। मानो होआखै? दिनै समबारखाय आं होआखै। दिनै माइरंखौनो आङो एसे मिलायना होदो। आरो ओइ होनाय थाखाय जिखि परियाला मोनाखै बेफोर हामा मोननाङा। आरो आङो जिखिनि हायो दुखिया परियालनो एसे आगबारायदो, जिहेतु मागोनि सिजन बाहाय मोनबाबो सोलिनो हानाय माबा जाहैगोन। बेनिखाय आं जाहाथे थाइसे फिथाबाबो जानो हायो रायजो राजाया, बेनिखाय आङो बाहाय आब' बाबाजै मुनो न'आव आदा मुनो हरदो। आङो बारा बुङा दिनै बेखिनियावनो आङो दिनै नङा दिनैनिफ्राय आङो आगोलनो 10-12 बोसोरनि आगोलनो आङो किसुमान अनुस्थान प्रतिष्ठानाव होबाय हादोंमोन। किन्तु दिनै 4 बोसोर माने बाराद्राय रायजोफोरा आंखौ लिंहरबाय हादो। जेराव दुर्गा फुजायानो जा, लोक्षि फुजायानो जा बा राज फुजायानो जा, जिखुनु अनुस्थान प्रतिष्ठानाव आं होबाय हादो। आरो रायजो राजाफोरा जिहेतु आं बाहाय बांला होनो हानाय सक्षम दोङो, बेनिखाय एक्सुवेलि रायजो राजानो अननानै होयो। आरो आं जाबा जिहेतु होबा जिहेतु सोलिनो हायो, बेखौ आङो जि होनो हानाय खबर दोङो, जिहेतु बाहायबाबो आङो अननानै होदो। आरो आङो दिनै बिटिसि बाखिखौ गासैबो जाहाथे मागोआव मोजाङै गासै परियालनियानो मोजां थाङो आरो गासै परियालनो जेन सुखु दुखु गैयालासेनो जेन मागोखौ पार खालायनो हायो, बेनिखाय आं रायजो राजाखौ खुलुमहरबाय।